माब्ला नोङो आंखौ मानसि खालामखो 2012-13 नोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नों आंनो खय थाखा फैसा हरफेरा माब्ला नोङो आंनो गस्ला लंपेन्ट बायनानै होफेरा माब्ला नोङो आंनि फरायनाय इडुकेसनाव एडमिसननि थाखाय फैसा होफेरा माब्ला नोङो आंनि प्रब्लेम समस्यायाव थाखाजों रांजों मदद होफेरा नोङो दिनै फिननाय हो आरो नोङो बुंदों 15 लाख नोंनाव दाबिदों होननानै मा फोरमान दं कल रेकर्डिं वाट्सएप मेसेज माबा मोनसे प्रुफ फोरमान दङब्ला नोङो ससियेल मिडियायाव फेसबुकआव इउटुबाव रायजोनि सिगाङाव बुं दिनै नोंसोरो लाजिखोना लाजिदिया आंखौ बेयाव केस होलायनो कमप्लेन होलायनो क'क्राझार पुलिस थानायाव DSP खौ फन हरहोबाय थायो OC दारगाखौ फन हरहोबाय थायो आउटपस्ट आंनि साबखाथा मागथाइगाव आंनि गामिनि खाथि आउटपस्टनि साब इन्सपेक्टरखौ फन हरहोबाय थायो सामफ्रामबो मैयाबो हरदों मानो आंखौ सिगिनानै आंनि खुगाखौ माथुनो सानदों आंखौ गिनानै नोंसिनि UPPL आव आखाइ थिखोनानै जइन जाफिनगोन सानदों नामा बयखौबो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे समाव आङो गोख्रों फिनजाथाय होनो साखाफारा जादों बेनो जाबाय सेथियावनो लरेन्स इस्लारि सार 3 नाम्बार क'क्राझार कनस्टिटिउएन्सिनि UPPL नि केन्डिडेटखौ आरो नैथियाव क'क्राझार जिल्ला UPPL नि नेहाथारि सेक्रेटारि जनक उजिर आदाखौ आरो 3 नाम्बाराव जाहैबाय बिथांमोना सेन्ट्रेल UPPL आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट UPPL लरेन्स इस्लारि सारमोना आंखौहाय क'क्राझार पुलिस स्टेसनाव मोनसे केस कमप्लेन होदों बिनि बिसयै आङो मोनथामनि बिसयै आङो गोख्रों फिनजाथाय होनो साखाफारा जादों बे समाव दा सेथियावनो जाहैबाय लरेन्स इस्लारि सारा आंखौहाय ओरैबायदि बुंदों बेखौ आंसो मानसि बानायदों होननानै बियो क्रेडिट लादों आरोखि दाखालि 1 थारिखनि गावनि UPPL नि केम्पेइनाव दा लरेन्स इस्लारि सारखौ आङो गोख्रोङै फिनजाथाय होयो दिनैनि बे फुंबिलि समाव माब्ला नोङो आंखौ मानसि खालामखो 2012-13 नोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नों आंनो खय थाखा फैसा हरफेरा माब्ला नोङो आंनो गस्ला लंपेन्ट बायनानै होफेरा माब्ला नोङो आंनि फरायनाय इडुकेसनाव एडमिसननि थाखाय फैसा होफेरा माब्ला नोङो आंनि प्रब्लेम समस्यायाव थाखाजों रांजों मदद होफेरा नोङो दिनै फिननाय हो आरो नोङो बुंदों 15 लाख नोंनाव दाबिदों होननानै मा फोरमान दं कल रेकर्डिं वाट्सएप मेसेज माबा मोनसे प्रुफ फोरमान दङब्ला नोङो ससियेल मिडियायाव फेसबुकआव इउटुबाव रायजोनि सिगाङाव बुं आं बेखौ खावलायहरो दिनै नोङो आंनि गासै जिबनाव जे केरियार दानायाव आंनि सोलोंनाय टेलेन्ट बानायनायाव जे खस्थ' खालामनानै आङो नैबे लेभेलाव दिनै फैदों मा रोखोमै आं फैदों आंसो मिथिगौ दिनै आंनि गासैबो फरायनाय लिरनाय खस्थ' खालामनाय टेलेन्ट बानायनायखौ नोङो गाव दिनैहाय नोङो क्रेडिट लादों रायजोनि सिगाङाव नोङो बुंदों नोंनि केम्पेइनाव ओइदिनखालि प्रमद बर' साराबो फैलायदों नोंथांनि केम्पेइनाव लरेन्स इस्लारि सार नोङो आंखौ मा मदद होफेरदों नोङो बेखौ बुं नों जेब्लानाखि डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नों आंखौ सेरजा दामनो गान खननो लेंहरदों बियो सैथो नाथाय नों आंखौ सेरजा दामनो फोरोङाखै नों आंखौ गान खननो फोरोङाखै नों आंखौ लेखा फरायनायाव हेफाजाब होआखै आं नोंनि आथोनाबो फैसा जायाखै दिनै आङो गोख्रों फिनजाथाय होदों आरो सेकेन्डलि जनक उजिर आदा नोंथाङा बै समाव सेक्रेटारिमोन एबसुनि डिस्ट्रिक्टनि दिनै नोङो जेनेरेल सेक्रेटारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट UPPL नि नों आंखौ मा बुंदों लरेन्स इस्लारि सारासो प्रेक्टिकेल बसुमतारी बायदि मानसिखौ बै श्रीरामपुर साइडनि गसाइगाव साइडनिफ्राय खननानै लाबोनानै मानसि बानायदों होनदों माब्ला बानाया बेखौसो नांगौ आंनो दिनैनि बे थारिखआव लरेन्स इस्लारि सारनिफ्राय आं मा मोनदों आंहा मोनसे स्पेशेल टेलेन्ट दं आं एसे एनै गान खनलाबायो बै समाव सेरजा दामो बै समनिफ्राय आं कलेज फरायबानो हाइ स्कुल फरायबानो आङो गान खनो बा एफा एनै खनो आं एथ' गोरोंबो नङा आंनि टेलेन्टखौ नुनानैसो नोंसोरो लाबोदों नोंसोरो आंनि टेलेन्टखौ बानायाखै you are not making my talent you show my talent and you brought to use me in your work नोंसोरो आंनि टेलेन्टखौ नुनानैसो आंखौ लाबोदों नोंसोरो आंनि टेलेन्टखौ बानायाखै आंनि टेलेन्ट बानायनायाव नोंथांमोनहा मोनसेबो बिहोमा गैया बेखौ आं दिनै बे फुंबिलि समाव इनफ्लुयेन्स होदों मा होनदों आंखौ
बै समाव आसुगुराबो मैला गोजामोन बै समाव 2012-13आव गस्ला गिन्जिबो गैयामोन होनदों न' नेभार आंनि गामियाव थांनानै सोंहै आंनि गामिया गसाइगाव मागथाइगाव आङो 2009निफ्रायनो बिजनेस गेलेनाय मानसि बिजनेस आंहा मोनसे थांखि मथ' दं सिम्पोल लिभिं एन्ड हाइ थिंकिं आङो सायाव मा गानो मा जोमो मा बुङो बेजों खोथा गैया नाथाय आङो आंनि इनार पावारखौ दिनैसिमबो मानसिफोरनो देखायजोबाखै आं देखायलांगोन आं मा रोंगौ मा रोङा आं बेखौ मिथिया नाथाय आङो आंनि खामानियाव आङो बेस्थ' थायो अराय सम दिनै गस्ला गिन्जिबो गैयामोन सेन्देलाबो गुना सुथेलायनायसोमोन होननाय बुस्थुआ रावा टटालि फेक बेयो सैथो नङा आदा जनक उजिर नों गावखौनो मोजाङै बिजिर आं बेखौ दिनै बुंगोन नोंथांमोना दिनै आंखौ BPFनि सापर्टार जानाय नुनायखाय BPFनि जानानै आं गोबां बाथ्रा बुंबोबाय बे 2 मासाव दिपेन बर'खौ आं बुंबाय प्रमद बर' सारखौ बुंबाय दिनै आङो शिउलि महिलारि मेडामखौ सापर्ट होनो आङो क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव आं खामानि मावगासिनो दङ मेडियायाव ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ मेडाम शिउलि महिलारिनि केम्पाइनाव आङो गान खनदों डायलग होदों स्पिच होदों हा दिनै लरेन्स इस्लारिया आलौ खांदों औ नों 5 बोसोर MLA जाबाय नों आंनो थाइसेबो फैसा हराखै नोंनिफ्राय आङो मोनसेबो स्किम मोनाखै सेन्ट ग्रेभेल लामानि 10-12 लाखनि सेन्ट ग्रेभेलनि लामानि स्किमबो आङो मोनाखै नोङो आंनो थाइसेबो फैसा हराखै औ नों बुंदों आंखौ मानसि खालामदों मा फोरमान दं बेनिफ्राय देरसिन फोरमान मा दं नों जेब्ला डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्टमोन नोंहा जेबो गैयामोन नोङो सेन्ट्र गंसे बोराय एबसुनि बे बागानसालियाव थानानै नोङो बे सेन्ट्र बोरायखौल' सालायोमोन नोंहा थाखा फैसानि जेबो बिदि गोहो गैयामोन औ आं नोंनिफ्राय जेबो मोनाखै दिनै नोङो लरेन्स इस्लारि सार आंखौ मानसि बानायदों बै गामि गोथौनिफ्राय लाबोनानै आंखौ मानसि बानायदों होननाया बे बिराद लाजिथाव बिराद डिसग्रेसफुल एखेबारे बे आंखौ माने गावनि जानानै खारनाय गावनिफ्राय फैसा जानानै खारनाय गिदिर स्किम लानानै माहाजोन जानानै खारनाय बिदि साइज नोङो बुंदों लरेन्स इस्लारि सार इउ आर गोइं टु लुज इन दिस इलेक्शन एखेबारे नोङो जेननो थांगासिनो दङ एखेबारे नोङो ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेनसिगोन लरेन्स इस्लारि सार नोङो बेखौ गोसोआव लादो बे क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार समस्तियाव मेडाम शिउलि महिलारिया गोबां बिपुल भट लानानै देरहाखाबाय नोङो दोखो जेनसिगोन दिनै नोंसोरो लाजिखोना लाजिदिया आंखौ बेयाव केस होलायनो कमप्लेन होलायनो क'क्राझार पुलिस थानायाव औ DSPखौ फन हरहोबाय थायो OC दारगाखौ फन हरहोबाय थायो आउटपस्ट आंनि साबकाथा मागथाइगाव आंनि गामिनि खाथि आउटपस्टनि साब इन्सपेक्टरखौ फन हरहोबाय थायो सामफ्रामबो मैयाबो हरदों मानो आंखौ सिगिनानै आंनि खुगाखौ माथुनो सानदों आंखौ गिनानै नोंसिनि UPPLआव आखाइ थिखोनानै जइन जाफिनगोन सानदों नामा एसेबां जाम्बा गिख' मानसि नङा आं थैनायखौ साखिनो नागिरग्रा मानसिसो मा कमप्लेन होदों बिसि गिदिर कमप्लेन दा केम्पाइना गाबोनल'सै जेल जानांबाबो आं जेबो साना आं बुंदों जिबनाव 10 बार जेल जागोन देग्लाय नैबे MLA इलेक्सनाव मेडाम शिउलि महिलारिनि केम्पाइनाव फैयै आङो मोनसे जेल जाजेनबाय जिबनाव थैजासिमाव 10था केस जागोन आं 10था दिस इज भेरि स्मल केस जेबो नङा बे केसा ओरैबायदि बै गर्जन मोसाहारि सारखौ साइकेलनि हिन्जावखौ साइकेल टायार बायदि होननायाव बिसोर केस होदों आंखौ कमप्लेन होदों थानायाव बे गर्जन मोसाहारि सारा मानो बुंजादों मानो बे प्राइजखौ मोनखो नैबे फिलिंआ दिनै गाबोनावहाय बिराद फिथाइ थायबाय बियो बुंदोंमोन जोंनि केन्डिडेट मेडाम शिउलि महिलारिखौ मेडाम शिउलि महिलारियालायनो सावथाल हारिनि मानसिफोरखौ मुगैयो सावथाल हारिनि जायगायाव थाङोब्ला सावथालफोरनि जायगायाव थाङोब्ला मास्क गाननानै थाङो सावथालफोरखौ मुगैयो होनदोंमोन बियो बे बेसेबां लाजिथाव बाथ्रा सानथालिफोरा मा साननांगौ मेडामखौ शिउलि महिलारि मेडामखौ मा सानगोन मुगैमारो नामा गाज्रि मोनमारो नामा बिदि सानगोन बे मोनसे इलेक्शन केम्पेइनाव बुंजाग्रा मोनसे राव जादों नामा बियो मा मुगैयो बेलाय माला मुगैफेरा मेडामालाय आरो सेकेन्डआव मा बुंबावदों हाग्रामा महिलारि सारखौ जोंनि चिफ सारखौ मा होनदों सारालायनो हिन्जाव गदाय दं सारना मा राव बेलाय आङो नामखौ बुंला सोरखौ होनदों बयबो खोनाखाबाय ससियेल मिडियायाव बड'लेण्ड बुब्लि ना मा बे निउस चेनेलाव हगारदों सारना हाग्रामा महिलारि सारना
हिन्जाव गदाय दंनो नामखौबो बुंबावबाय उमुख होननानै मा फोरमान दं हा बिदि जानला मोनला खोथा बुंनायखौ आङो सिगांनिफ्रायनो गर्जन मोसाहारि सारखौ नेगासिनो दंखायोमोन जमगासिनो दंमोन आरो दा बिनि सिगां मोनसे बाथ्रा बुंबावदों बियो जोंनि इएम मुनमुन ब्रह्म मेडामखौ ओरैबायदि बुंदों फान्थाब फुन्थाब गानो माबा मानसि गाज्रि ड्रेस गानो होननानै बिदि ओरैबायदि गाज्रि रोखोमै बुंदों बियो मोनसे केम्पाइनाव आरोखि दाखालिसो बिनि सिगाङाव नैबे मोनथाम खोथाखौ लानानै बियो आंजों प्राइज होजादों आं मिथिगौ बे बुंजायो बुंजाया गासैबो खोथाखौ मिथिगौ नाथाय गुबुननि न'खराव अर सुनानै होनाय गुबुनखौ बिदि बुंनायाव माबादि फिलिं मोनो बियो बुजियाखैमोन गर्जन मोसाहारि सारखौ रावबो बिदि फिनजाथाय होफेराखैमोन बे 5 बोसोर 10 बोसोराव दाखालि आं होबाय दा बियो बिदि बुंजायोब्ला बिदि खालामजायोब्ला माबादि फिलिं जायो गावनि न'खरनि मानसिखौ बा गावखौ बिदि रोखोमनि बुंजायोबा माबादि फिलिं मोनो बे फिलिंआ दा गर्जन मोसाहारिनाव दंसै आरो बियो बुजिबाय आं मिजिंथियो फैगौ दिनफ्राव बियो जानला मोनला नंखाय खोथाखौ बानायनानै जेन' बुङा आं बेखौ वार्निंसो हरबावो बिसि गिदिर केस होयो होदो नो प्रब्लेम इट डाजन्ट मेटार फर मी आई डोंट बी एफ्रेड एनीवन आङो आंनि थांखियाव थांबाय थागोन जय BPF नि